नम्बरसिम जाय रेफारि बिथांमोना फाइनालि गथ'फोरखौ जों ग्राउन्डआव सोबाय। बे समाव फंबायमोनखौ ड्रेसखौ गानहोबाय। एनवायरनमेन्टनिफ्राय जों जाहाथे डाइभार्ट खालामनो हायो आरो बेखायनो पजिटिव कन्स्ट्राक्टिव स्पोर्ट्स कालचार गुन गोनां सोलोंथाइ लानाय गोग्गो सोलोंथाइ लानाय गावनि जिउखौ दानाय बे गासै उद्देश्यखौ लानानै समाज फोसाबनाय आरो समाजनि भित्तिखौ मजबुत खालामनायनि थाखाय एक्सट्रा खामानि मावगोन। गोजोननाय थाबाय। दा फट' सेसन। बे समाव जोंनि गेदेमा आलासि आराम से माना केरे माने गायो फैबाय थायो गोजौ
Này nè, itu uthaya, karena haya tu. Balik kok. Oh, ini mana kok apa? Bisa nang sana nggak? Bisa ke sana udah, ke sana udah. Super. Cái mình mà đấy là vậy mình cũng làm. Cái này anh ơi, năm giờ hư ra cái này sẽ đâu đâu cái nào, mới ra đây này, rồi đây ra đây. Go, go, go! Hilalin modal Guria. Joshua dirasa sana.
उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुआ फाइनाल मेट्सआव जेनबाय फंबायमोना जोबोर गाबदों फंबायमोना जोबोद जायफोर रेफारि बिथांमोना दङमोन 2 तारिखनिफ्राय दिनै जेननायनि थाखाय एसे गाबदों दुखु फिल खालामो 2 नभेम्बरसिम जाय रेफारि बिथांमोना जोंनि हांखो खावलायहरबाय आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो बाक्सा चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि भारत आफादगिरि जोंनि केमेरा पार्सनफोरखौ एसे साइडनिफ्राय फट'खौ लानो खावलायबाय मानोना जोंनि गेदेमा आलासिफ्रा उनाव जिरायनानै दङ बिथांमोना नुहुराखै स्क'रार अफ द टुर्नामेन्ट आरो बेखौ मोननो हादों बाक्सा जिल्लानिनो जार्सि नम्बर 14 मोगथां गयारि आरो बिथाङा गासै 6 गल 6 गल होनानै बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बे बान्थाखौ बावनो थाखाय आङो हाई स्क'रार मोगथां गयारि बाक्सा जिल्लानिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोगोद 2000 केमेरा पार्सन बिथांमोननिसिम मोनसे हांख्रायनाय जेन जोंनि आलासिफोरा नुहुरनो हानाय जि जायगा बेखौ नोंथांमोना एसे एरखेनानै होनांगौ बिटिआरनि बागो इएन रन्जित बसुमतारी आरो ट्राइबेल समूहनि एडभाइजार जुगेन नार्जारी सार बिथां सानैखौबो साफा जोंनि सम्पद आरो बिथांमोना बेबायदि गेलेनायनि गेजेरजोंनो बर' हारिखौ नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बिथांमोना सिनायथि होगोन ओंखायनो बिथांमोनखौ अनसायनांगौआ बिथांमोनखौ मदद होनांगौआ जों साफ्रोमबो साफादाबो बे खामानिखौ जों अरायसम मावबाय थागोन नोगोद 30,000 रां आरोबाव गांफा गांफा फोरमायलाय बिलाय गंसे गंसे मेडेल बिथांमोननो बावनाय जाबाय आं बान्था बादाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय आरो बिथांमोननि जि मेडेल बे मेडेलखौ आङो गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ गानहोनो थाखाय खावलायहरबाय जिथाम बोसोर बैसोसिमनि हौवासाफोरनि जि जोबथा बादायलायनायनि देरहासार हानजा बिथांमोननि ट्रफिखौ आङो बावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि मोनसे आद्रा सिमां जोङो गालांबाय बे आद्रा सिमांखौ जोंनि लाइमोन सेंग्रा जोंनि खुदियाफोरनि गेजेरजोंनो नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव बिथांमोना बादायनानै बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि महरै दाफुंनो लानाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै जों मिजिंथियो आरो बे थांखिया जोंखौ लानानैनो बड'फा गोदै खारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोनखौ जों बुहुम बिखायाव सिनायथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो खामानि मावलांगोन खावलायबाय चिरां मोखां आफाद गुरुबासा दालाय आफाद आरो